गिबियावनो दिनै 73rd भारत उदांस्रि सान दा बेनि गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। जों दिनै बयबो मिथिगौ भारतबर्षआव आरो भारतनि बाहेराव बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय भारतारि जिखिनि भारतीय दङ बिथांमोना दिनै बे उदांस्रि सानखौ बयबो फालिदों आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि गाहाय मावख' बड'फा हाउसजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला दखरा आरो दालाइ आफादाव जों भारतनि बे उदांस्रि सानखौ दिनै फालिदों। दा बेजोंनो दिनै मोनसे मेसेज जे भारतबर्षआ दिनै जों बयबो मिथिगौ 70 बोसोरनि बारा जाबाय उदांस्रि मोननाया। दा बेजोंनो जों भारतनि संबिजिरनि सिङाव माहारिनि फिरफिलानि सिङाव थानानै भारतनि जे अखण्डता, भारतनि जे खौसेथि, भारतनि जे दावगानाय बेखौ लानानै दिनै देशआ आवगायगासिनो दङ। जों बेखौ बयबो मिथिगौ। दा बेजोंनो लोगोसे बे भारताव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि, गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफ्रा बे भारतनि संबिजिर सिङाव थानानै भारत उदांस्रिखौ फालिदोंब्लाबो नाथाय माखासे बेबायदि जनगोष्ठी दङ, हारि माहारि दङ जाय बिथांमोना दिनैसिमबो गावनि जे मोन्थाय, गावनि जे न्याय बेखौ मोनफुंनो हायाखै। दा फैगौ समाव भारताव जाय बिथांमोना खुंथायगिरि महरै बाहागो लागोन, जाय बिथांमोना सरकारखौ सामलायगोन, जे बिथांमोना भारतनि संबिजिरा होनाय जे गासै मोन्थाय, गुदि मोन्थायजों लोगोसे बे गासै मोन्थायखौ जाहाथे बे न्यायखौ मोनहोनायाव जे भारतनि जे उदांस्रिया जाहाथे थार ओंथियाव जाहाथे बेखौ बयनिसिमबो खाथियाव बे सहैयो, बयनिसिमबो न'खरसिम सहैयो, साफ्रोमबो भारताव थानाय सुबुंफोरनिसिम जाहाथे सहैयो बेखौ नोजोर बोनांगोन। जों दिनै बेखौनो नुदों। जों दिनै बे सा सानजा भारताव थानाय बर' माहारिया जोंनि दिनै बर' हारिनि थामोनथा, बेनि रैखाथि, बेनि सिनायथि बेखौ नोजोर बोनानै आरो गावखौनो गाव खुंनो हानाय मोनसे सेल्फ डिटारमिनेसननि गेजेरजों खुंनो लुबैनाय मोनसे हारि। दा भारतनि संबिजिराव थानाय जे आर्टिकोल 2 and 3 जों बे डिमान्डखौ होबाय थादों आरो बेजों जों आलादा मोनसे रायजो, बे आलादा रायजोखौ जों दाबिबाय थादों आरो बेनि गेजेरजों जों आत्मनियन्त्रणनि गेजेरजों, सेल्फ डिटारमिनेसननि गेजेरजों जों गावखौनो खुंनो थाखाय मोनसे जोंहा राव हारिमु थानाय, मोनसे जोंहा गावनि सिनायथि थाखानाय, मोनसे थामोनथा थाखानाय मोनसे हारि हिसाबै जोङो दाबिबाय थादों। जे जों बेखौनो भारत सरकार, आसाम सरकारखौ जों बेखौनो खावलायदों जाहाथे जोंनि जि न्याय, जोंनि जि मोन्थाय बेखौ मोनफुंनायाव फैगौ समाव जाहाथे जोंनि भारत सरकारा जाहाथे बेखौ नोजोर बोयो। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो गासै बर' माहारिनि जानानै जोंनि बे दाबिखौ दैखांबोबाय थादों आरो दिनैबो उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जों बेखौनो भारत सरकारनिसिम बे मेसेजखौनो हरनो लुबैदों जे सा सानजा भारताव जुदि गोजोन आरो खौसेथिनि मोनसे आबहावा जुदि दानो हानांगौबा बा जौगानायनि जुदि मोनसे खौरांखौ जुदि बिथांमोना फोसावनो लुबैदोंब्ला बा थार ओंथियाव जौगानाया जुदि फैनांगौब्ला गोग्लैसोनाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि बिथांमोननि गांनाय उखैनाय, बिथांमोननि हास्थायनाय, बिथांमोननि लुबैनाय बेखौ नोजोर बोनांगोन आरो बिथांमोननि राव हारिमु थुनलाइ आरो बिथांमोननि जि थामोनथा सिनायथि बेखौ नोजोर बोनानै जुदि भारत सरकारा फैगौ समाव जुदि बिथांमोननि जिखिनि मावनाय बा बिथांमोननि जौगानायनि जि मोनसे नेरसोन बेखौ जुदि थार महराव बिथांमोना जुदि मावमारोब्ला होमबा गमामायैनो नैबे जोंनि भारतआ थार जि उदांस्रि बे उदांस्रिखौ मोननो हागोन। आङो बेखौ मिजिंथिदों। बेजोंनो लोगोसे भारत उदांस्रिनि जों बाथ्रा रायलायोबा थार ओंथिया जादों गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय बे मोनसे थासारिखौ लाबोनो हानांगोन। महात्मा गान्धीया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, गावबा गावनि आथिङाव गसंनो हायोब्ला रांखान्थिनि जे जौगानाय बेखौ बयबो लाबोनो हानांगोन। रांखान्थियासो आसल उदांस्रिखौ लाबोनो हायो। दा बेनि थाखायनो साफ्रोमबो सुबुङा हाबा हारिमुखौ नोजोर बोनानै जाहाथे बयबो गावबा गावनि आथिङाव गसंनो हायो आरो फैगौ समाव भारतखौ बुहुमावनो बयनिख्रुइ मुंदांखा आरो बयनिख्रुइ गोख्रोंसिन जुदि मोनसे हादोर दानांगौ जायोब्ला बयबो हाबा हारिमुखौ नोजोर बोनानै गावबा गावनि आथिङाव गसंनो हानांगोन आरो बेयावसो थार उदांस्रि दं होननानै माहारिनि बिफा महात्मा गान्धीया बुंलांदों। दा बेनि थाखायनो आं बयखौबो खावलायनो सानदों जों गोग्लैसोनाय हारि माहारिफोरखौ बयबो जाहाथे जोंनि सोलोंथाइ, जोंनि हाबा हारिमुखौ नोजोर बोनानै जाहाथे बयबो भारत उदांस्रिनि सिङावनो थानानै, फिरफिलानि सिङाव थानानै जों जाहाथे गावखौनो मोनफा मोनफा हारि माहारि हिसाबै जों गसंथानो हायो आरो भारत जौगानायाव जों जाहाथे बयबो एफा एफाब्लाबो जों जाहाथे बेवहाय मदद होलायनो हायो बेखौ नोजोर बोनांगोन। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि जोहोलाव बारिराम बर' हाउसआव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 73थि जा भारतनि उदांस्रि सान बेखौ लोब्बा लाखिनानै भारतनि माहारियारि फिरफिलाखौ जों बिरहोयो आरो बेजोंनो जोङो गासै उदालगुरि आरो आसाम बाखि भारतारि नौनागरिखौ खावलायदों जे जोङो भारतनि उदांस्रिनि लोब्बा लाखिनानै जों भारतखौ बोरैहाय जौगासार मोनसे हादोर बानायनो हायो आरो भारतनि गेजेराव थानानैनो जोंनि बर' हारिनि जा सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिनि जा रैखाथि, थामोनथा, सिनायथिखौ जोङो बोरै होनो हायो बेनिबो खामानि मावनो थाखाय आङो दिनै 73थि भारतनि उदांस्रिनि सान
लोब्बा लाखिनानै बेजोंनो आङो दुलाराय बर' माहारिखौ खावलायदोङो जोङो भारतनि सिङाव थानानैनो भारतनि आर्टिकोल 2 and 3 बेनि गेजेरजों जोङो भारतखौ मोनसे भारतनि गेजेरावनो जोङो दुलाराय बर' माहारिनि थाखाय मोनसे आलादा रायजोखौ जाहाथे भारतारि जि सासन बिथांमोना जाहाथे जोंनो थाबैनो बेखौ मोन्थायखौ बर' माहारिनो होयो आरो जोंनि जा दाबि दावा बेखौ मानिनानै जोङो लायो भारत हादरा बेखौ दिनैनि भारत हादरनि 73थि जि भारतनि उदांस्रि सान बेखौ लोब्बा लाखिनानै जों खुंनायनि गेजेरजों आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मोदी भारतनि नखर मन्त्रि अमित शाह भारतनिनो रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह बिथांमोनखौ बिनि गेजेरजों दिनैनि बेनि चेनेलनि गेजेरजों खावलायदोङो आरो बेनि गेजेरजों जों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा खालामनायनि जि थांखि बेखौ भारतनि हादरनि जि संबिजिरनि सिङाव थानानैनो बयखौबो खामानि मावनो थाखाय आङो खावलायबाय। सिगांग्रो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बयनिसिमबो 73थि उदांस्रि साननि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय लोगोसे भारतनि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनिसिम राखिनि गोजोन हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरबाय। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जों बयबो भारतनिनो संबिजितनि सिङावहाय जों दङ दा बे संबिजितखौनो दहाय होनानै भारतनि जि फिरफिलाखौ जों दिनै बिरहोबाय जदिउसो जों भारतनि फिरफिलाखौ दिनै बिरहोदों जों उदांस्रि मोननायनि मुङाव जों बिरहोदों अब्लाबो माने जों बर' हिसाबै बबेबा मोनसे खना फारसेयाव जोंहा माखासे दुखु आरो दुखुआ जोंहा थाबाय खारन जों उदांस्रि मोनदोंब्लाबो भारत हिसाबै जों मोननाय जादों नाथाय बर' हिसाबै जों उदांस्रि मोनदों होननानै बुंनो हानाय जोंहा जेबो दिनैसिम गैया। दिनैबो जोङो जाय रुलिं कमिउनिटि जोंनि आसामनि बिथांमोननि नारसिननाय बिथांमोननि जोंनि सायाव माने नारसिननाय आरो गादबनाय जोंनि सायाव दिनैसिमबो जोबाखै मोनफ्रोमबो बिथिङावनो जों अफिसियेल खामानि मावनो थाङो बा जोंनि हारिनि थाखाय बा बर'फोरनि थाखाय माबा मोनसे उन्नतिनि थाखाय खामानि जों जुदि मावनो थाङोब्ला बै समफोराव जों बिथांमोननि जि मोनसे मेन्टेलिटि बर'फोरनि सायाव माने नारसिननाय बिथांमोननि गादबनाय बैफोर माने रोखायै जों नुजानायखौ दिनैसिमबो जों मोनबाय थादों। दा गतिके दिनैनि नैबे 73थि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे आं बेखौनो दाबिनो नंदों जोंनि भारत सरकारनि गिबि मन्त्रि बिथांनिसिम बिथाङा थांनाय 2014 मायथाइयाव इलेक्शननि सिगां जिखिनि माने खोथाफोरखौ होदोंमोन जे आलादा रायजो बड'लेण्डनि सायाव सावरायगोन आरो बिनि सायाव माने समाधानखौ लाबोगोन होननानै जिखिनि माने बिथाङा खोथाफोर होदोंमोन बैफोर खोथाफोरखौ जाहाथे बिथाङा गोसोखांफिननानै जोंनि जिहेतु जोंबो फैबाय थानाय देग्लाय जिहेतु जोंबो फिरफिलाखौ बिरहोदोंब्लाबो जों गोसोआव माने खोब गुबुन हारिफ्रा भारतनि गुबुन हारिफ्रा जिबायदि मोनसे गोसोआव रंजानाय उत्साह मोनसे लानानै जिबायदि रंजादों जिबायदि बिथांमोना एक्सपिरियेन्स खालामदों इन्डिपेन्डेन्स डेखौ बैबायदि जाहाथे फैबाय थानाय 74th इन्डिपेन्डेन्स डेआव जोंबो बिथांमोनजों समान समानै बे एखे रंजानायखौ जोंबो माने एक्सपिरियेन्स खालामनो हायो जोंबो नैबे जि माने रुलिं मोनसे कमिउनिटि दङ जायनि सिङाव जों दिनै माने संसार जानांदों नारसिन जानांदों बिथांमोननिफ्राय जों जाहाथे उदांस्रि मोननानै जोंबो आलादा रायजो बड'लेण्ड मोननानै जोंबो जाहाथे खोब माने भारतनि मोनफ्रोमबो जायगायाव थानाय जे हारि हारिसाफोरा जेरै रंजादों जों बेबायदि रंजानो हायो फैबाय थानाय इन्डिपेन्डेन्स डेफोराव आं बेखौनो मिजिंथिदों आरो भारत सरकारनिसिम आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि जि दाबि दावाफोर बे दाबि दावाफोरखौ जाहाथे थाबैनो मोनफुंनायाव हेफाजाब खालामो आरो जों उदांस्रिनि जि मोनसे फिलिंस बे फिलिंसखौ जोंबो माने
खुलायै जोंबो फिल खालामनो हायो बेखौनो भारत सरकारनिसिम आं दाबिगोन दिनैनि बे 73rd इन्डिपेन्डेन्स डेनि गेजेरजों बयखौबो खुलुमबाय गिबियावनो दिनै उदां भारतनि 73थि उदांस्रि सान बे गोथार सानावहा आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयबो भारतबासि आरो जोंनि गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आङो खुलुमनाय सिबिनाय जासिग्रोबाय। जों बयबो मिथिगौ भारतआ जेब्ला ब्रिटिशनि सिङावहा 200 बोसोर सासन खालामजादोंमोन बे सासन खालामजानाय समावहा भारतारिफोरा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नासयजानाय सुसिजानाय गादबजानाय बेयो सोलिगासिनो दङमोन आरो बेनिखायनो नांगौ बायदि भारत हादरा जाबायदि जौगानांगौमोन बे जौगानाय खामानिया जायाखैमोन। बेखायनो भारतआ बै समाव गोबां गोग्लैसोनानै दङमोन। बेखायनो बे गोग्लैसोनाय गादबजानाय सुसिजानाय ब्रिटिशनिफ्राय उदां जानो थाखाय महात्मा गान्धीनि दैदेननायाव जा आन्दलन जादोंमोन बे आन्दलनानो उनावहाय मा होनना बुंदों जोङो उदांस्रि बिथांनि जि दैदेननाय आन्दलन अहिंसा आन्दलन बे दैदेननाय आन्दलनजों भारतआ 1947 मायथाइनि दिनैनि 15 आगस्ट खालाराव भारतआ उदांस्रि मोनदोंमोन आरो दिनै फैयै फैयै 73 बोसोराव जि भारत हादरनि जि सोलायथाय फारफ्रोमबो दिखाव जाबायदि जौगाबाय बेखौ नुनानै जोङो बुंनो हायो दिनै जोङो भारत हादरनिनो मोनसे रायजो आसाम बे आसाम रायजोआव जोङो दिनै दङ बे रायजोनि जोङो सन अफ दा सयल होननानै जोङो बुङो आरो जोङो जारिमिना बेखौनो फोरमायो। नाथाय दिनै बर'फोरनि जि थासारि बेयो जोबोद माने दुखुनांथावना। दिनै बर'फोरनि जि थामोनथा रैखाथिनि बाथ्रा जोङो बुंनांगौ जायोब्ला दिनै हा हुआ रैखाथि गोनां नङा। दिनै ट्राइबेल वेल एन्ड ब्लकआ इनक्रोचमेन्ट जाजोब्बाय। दिनै जोंनि हादानाव थानाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो माने हानि पट्टा मोननो हायाखै। फरायसालिफ्रा थैलांगासिनो दङ। जोङो दिनै साख्रि बाख्रिनि खोथाखौ जोङो बुंनो थाङोब्ला जोङो साख्रि बाख्रिखौबो नांगौ बायदियै जोङो मोनफुंनो हायाखै। फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो जोङो दिनै बन्सित जानानै दङ। आसाम सरकारजों जोङो थाफानानै आसामजों थाफानानै आसामनि सरकारनि जि खुंथाय बिफानाव थानाय जि दैदेनगिरि बिथांमोना जोंनो नांगौ बायदि जों बर'फोरखौ जोंनि ट्राइबेलफोरखौ नायनो हायाखै। बेनिखायनो जोङो बर' हिसाबै ट्राइबेल हिसाबै जोङो गोबां माने आन्दलन खालामबोनो गोनां जादोंमोन। पिटिसिआ उदय आसल दाबिदों बेबायदिनो एबसुनि दैदेननायाव बर' आन्दलना सोलिदों आरो दिनै समसिमबो जि आलादा रायजोनि जि दाबि बे आन्दलन बियो सोलिगासिनो दङ। जेब्ला समसिम माने बर'फोरा आलादा नखर हादोर बड'लेण्ड मोनफुङा अब्लासिम बे आन्दलना सोलिलांबाय थागोन आरो बे आन्दलनखौ खालामनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो जोंनि थामोनथा रैखाथिखौ जोङो बोरै मा होनना बुंदों रैखाथि गोनां खालामनानै इयुन जोलैफोरनि थाखाय जोङो मोजोमसे बोरै हा गालांनो हालायो बेनि थाखाय जोङो बे जुजिनायखौ खालामगासिनो दङ। दा जोङो बे समावहा दिनैनि बे गोथार सानावहा जों बेखौनो बुंनो हायो जाबायदि भारत सरकारा 2000 मायथाइयाव उत्तराखन्ड झारखन्ड छत्तीसगढ़ रायजो बायदिखौ सोरजिनानै माने बिथांमोननि ओनसोल बिथांमोननि हारिखौ जाबायदि जौगानाय फारसे लाबोबाय। 2014 मायथाइयाव तेलेंगाना रायजोखौ सृष्टि खालामनानै तेलुगुफोरनि थाखाय जाबायदि बिथांमोना आलादा रायजो सोरजिबाय। दा बेबायदिनो जोंनि थाखायबो माने बड'लेण्ड रायजोखौ थाबैनो सृष्टि खालामनो थाखाय सोरजिनो थाखाय आं खावलायनो सानदों। आरो जोङो दाखालि बावैसो जि भारत सरकारा लानाय मोनसे स्टेप माने जम्मु एन्ड काश्मीर आरो बे लादाख ओनसोलखौ माने मोननै बाहागोआव बोखावनानै मा होनना बुंदों इउनियन टेरिटरि माने खालामनो थांगासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां रादाब। दा बे लेखायैनो जोंनि बे बड'लेण्डखौबो आसामनिफ्राय थाबैनो बुखावनानै जाहाथे जोंनि आसामनि मोजांनि थाखाय बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय जाहाथे थाबैनो बे हाबाफारिखौ भारत सरकारा लायो आरो बे हाबाफारिया जेब्ला समसिम बड'लेण्ड रायजोआ जेब्ला समसिम मोना बर'फोरा साफ्रोमबो बे आन्दलनाव बाहागो लानांगोन। आरो नङाब्ला जों नुनो मोन्दों दिनैनिफ्राय बे 70 बोसोर जे भारत उदांस्रि जानायनि उनावबो बर'जों लोगोसे बे बुरलुंबुथुरनि सा ओनसोलाव थानाय जि रायजोफोर बिथांमोननि जेबो माने जौगाथाय फैयाखै। दा बेखायनो जोङो बुंनो लुगैयो बे समावहा जोंनि बे थांखिजानाय बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे बे सोमावसारनाय लोब बाहागो लायो आरो जोबनायाव भारत सरकारा बेखौ खावलायफिनबाय जाहाथे जोंनि बड'लेण्ड रायजोखौबो भारतनि मोजांनि थाखाय आसामनि मोजांनि थाखाय बयनिबो मानसि माहारिनि मोजांनि थाखाय गोजोननि थाखाय जाहाथे थाबनो दाफुङो बेखौ आङो बे समाव खावलायनाय थाबाय। देग्लाय 2019 मायथाइनि भारत उदांस्रि सान जि फालिनाय 73थि भारत उदांस्रि सान बेखौ जों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जिल्लानिनो गाहाय मावखुलि जोहोलाव बालिराम हाउसनि बे लांगोनायाव जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथां आनन्द दैमारि बिथांनि गेजेरजों जोङो
फुंबिलियाव जोंनि भारत हादरनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोदों आरो बिनि गेजेरजों जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिल्ला आफाद हिसाबै जोङो दिनैहाय बे भारतनि जोंनि 73थि जि उदांस्रि सान बेखौ जोङो मोजाङै मोजां फालिलांबाय। दा जोंनि थांखिया बेनो जे भारत हादरनि जोङो थागिबि भारत हादरनि थागिबि हिसाबै जोङो भारत हादरनि फिरफिलानि सिङाव थानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा जोङो भारत हादरनि सिङावनो थानानै बे हादरनि जोङो कनस्टिटिउसनखौ दहाय होनानै बे हादरनिनो गासैबो आयेन कानुनखौ दहाय होनानै जोङो बर' फिसाफोरा दिनैहाय जोङो आलादा हादोर रायजो जोङो दाबिगासिनो दङ। जोंनि बे सोमावसारनाया आथिखालाव बियो सोलिगासिनो दङ। दा भारत हादरनि फिरफिलानि सिङाव थानानैनो भारत हादरनि कनस्टिटिउसननि आर्टिकेल 2 आरो 3नि जि कनस्टिटिउसना होखानाय मोन्थाय बे मोन्थायखौ लानानै जोङो आथिखालाव जोंनि सोमावसारनायखौ जोङो लांबाय थादों। आथिखालाव जोंनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाया भारत हादरनि नखर मन्थ्रिनि टेबोलाव राजनितिक भाबै बियो सावरायजागासिनो दङ। जोङो गाबोन आरो समफोर जिखुनु समावनो जोंनि जि सोमावसारनायनि फिथाइ बे फिथाइखौ जोङो मोनहैनो हागोन।